खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बर' हेडलाइन आपडेट निउज चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लाना फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। आसाम सरकारा थाखो 9 नि गासै 3,69,544 सा फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायाव गोबां रोखोमनि हेफाजाब होबोनाय बायदिनो देग्लायबो थाखो 9 आव फरायबाय थानाय गासै 3,69,454 सा फरायसाफोरनो आसाम सरकारा चिफ मिनिस्टार स्पेशल स्किम आसाम प्राइगेन भारतीय स्किमनि गेजेरजों आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय सरकारि फरायसालिनि फरायसाफोरनो बेसेन नाङै गंफा गंफा साइकेल राननानै होनाय जादों। रिपर्टनि बादिब्ला बे स्किमाव आसाम सरकारा गासै 161 कौटि रां बाहायनाय जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा नोगोर ग्रीनफील्डआव बिटिआरनि सीएम प्रमद बर', अनेबल एमएलए श्री लरेन्स इस्लारि, श्री जिरन बसुमतारी, अनेबल एक्स एमएलए श्री सन्दी बसुमतारी, इएम श्री रिउरिवा नार्जारी, डीसी एजुकेशन डिपार्टमेन्टनि असिफोर, टीचार, स्टुडेन्ट आरो गार्जेनफोरनि नुजाथिनायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गासै 12,798 सा फरायसाफोरनो बेसेन नाङै गंफा गंफा साइकेल राननानै होनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लायावबो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव राननानै होनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बेनिनो चिरां डिस्ट्रिक्टआव 8,061 सा, बाक्सा डिस्ट्रिक्टआव 6,790 सा, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 7,749 सा, तामुलपुर डिस्ट्रिक्टआव 6,384 सा फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। दिल्लीयाव सानै खामानि मावनो थांनाय बर' सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि बिजनी 3 नं हायनारि गामिनि अमर बसुमतारी आरो मावजिपारा गामिनि जायख्लं बर'आ खामानि मावनो होननानै हादरनि राजथावनि दिल्लीसिम 8 अक्ट'बर रबिबारखालि खौरां लादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मोननाय बादिब्ला बिथांमोनहा थांबाय थानाय रेलगारियाव जाग्रा आदार जानाय समाव निसा बेसाद मोनजादोंमोन आरो देहायाव हुस गैयै जानानै होदोंमोन होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। उनाव बायदिसिना जाब्रबथाय जानानै बिथांमोनखौ दिल्लीनि आनसारी नोगोरनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव मैया फुंनि समाव जायख्लं बर'नि गोथै देहाखौ देहा फाहामसालिनि केम्पासनिफ्राय बोखांनो मोनदों आरो अमर बसुमतारीनि हालोदखौ जोबोद गाज्रि थासारियाव दं होनना खौरां मोननाय जादों। आसा खालामो जाथायनि नायबिजिरनाया थाबैनो जागायगोन। तामुलपुराव गंसे अन्थाइ रोगानाय ट्राक गारिया गंसे न'आव सौग्रावफैदों। सासे थैबाय, 4 जखम जाबाय। जाथायखौ तामुलपुर जिल्लानि खोला कुमारी खातानि होननानै मिथिनो मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बेलासे समाव गंसे अन्थाइ रोगानाय ट्राक गारिया कन्ट्रल खालामस्लाबनो हायैयाव तापन कलितानि न'आव सौग्रावफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाउनाव जायगायावनो सासे नखरनि बुरै आइजोआ जिउ खहा जायो आरो 4 जखम जानो गोनां जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनाय जादों। जिउ खोमानांनाय आइजोखौ गीता कलिता तापन कलितानिनो नखरनि फेमिलि मेम्बार होननानै मिथिनाय जादों। जखम जानाय 4खौ देहा फाहामसालियाव दायो थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी गणेशगुरियाव मैया मोनायाव जोबोद गोख्रोंथियै फैनाय गंसे I-10 गारि नम्बर ML05G0942 आ गंथाम गारिखौ सौग्रावफैदों होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे खाथिनि गंसे टेम्परारि दखानखौबो सौसिफैदों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिसपुर पुलिस आरो गुवाहाटी ट्राफिक पुलिस जाथायसालियाव फैना थासारिखौ सामलायफैदों आरो जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।